हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अफिशियल गेवलां यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबो बरायनाय थाबाय। स' दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय नालेंखर दंफाङाव खैला बा बनजों सावनाय खैलाखौ होनो नागिरदों। स' बेफोरबायदियावनो होगोन। एखे दङ माखासे फांब्रै ना फांबा बेयावबो होगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। दायो नै खैलाखौ जों लांगोन। माने सिगाङो जोंनिखैजाय खैला लायोमोन नालाय दलहायाव सावनानै दोनदोंमोन आरो लाङिखाय। माने बेफारिया मा जाब्रबखो मिथिया, जायखिजाया सावदोंमोन जोंहा मादारमोना। ओमफ्राय बिदिनो सावनानै न'आव लाबोबाय। ओमफ्राय बिदि दोनफैबाय, गोबाव जाबाय आरो 1.5 बोसोरसो जाबायानो खोमा। ओमफ्राय जेराव बाहायाखैमोन नाजोंनो माना लांसै माथो बस्था थिखोना लांनाय सिग जासिगोन खोमालै। जिलांगोनसो नामाथाय। दोनथ'दो होदो नांगोन ना बेखौ लांनोसै जायगायाव। माने बोख्लायबाय आरो जों, बस्थाया गोफोन जाबाय माने 1.5 बोसोर गाहाम जानायखाय। ओमफ्रायो ओरैनो लांनानै सन्नानै हैनोसै गुदियाव। सन्नांगोनलै, सनाबो जानाय नङा। बुस्थुआबो जाला। खाथियाव फैदो एसे, सन्नायखौ लाना फै। सन्नायखौल' दा मानसिखौ लाफायाबा जायो। माथो आं एसे गोजान थांगोन। स' लोगोफोर माने गुदियाव बिदि सन्नांगोन आरो हाग्राखौ। ओमफ्राय सन्नानैहाय एसे जावल'नांगोन। ओमफ्राय जावल'ना होनांगोन ओरैहाय। अखा हासिगोन जोंना लकेसना खोमसि जाबाय ना स्रां स्रां नुदों? बिदिनो ना? बिदि साफा खालामनांगौ आरो। ओमफ्राय जावग्लिनोसै। दायो जावग्लिखांबाय आरो। ओमफ्राय ओरैनो जास्ट सिम्पोलसो ओरैनो होना होदो आरामनो। माने अखा हाबाथाय सिङाव हाबलांसिगोन, ओमफ्राय हासार जासिगोन। माने नालेंखरनि थाखाय मोजां आरो ना खैलाया। सिगां खालामदोंमोन सिगां फांसे ओइ नैयाव ओइ फांनैया आरो ना गिदिर गिदिरा जोंना माने बिदि खालामनाय। ओमफ्राय दा थायदोंबो फिथाइया एसे मोजाङैनो। माने गुदियाव होबा आरो बिदि थायो। दे लोगोफोर ओमफ्राय बिदिनो जावग्लिना होदो सिङाव हाबलांनाय बायदि एसे। जावग्लिना होबानो जाबाय आरो ना सानसेहालागै। माने हायाबो गुरै जाबाय बै फारसेनो। ओमफ्राय खैलाबो होबाय नालाय ओरैनो बे सिला सिबनायनि हासार जेनेबा हासारखिया बेखौ होबा साबसिन जायो आरो नालेंखरफ्रा
नोंथांमोनाबो खालामनो हागोन बेबायदि आं जेरै खालामदों बेफोरबायदिहाय न'नि ओंखाम संखोन्दा हांगारखौ दैजों माबानानै जमा दोननाय बिदि खालामनो हागोन नोंथांमोनाबो खालामना नायबानो जाबाय माने बिफांनि सेहेरायाबो मोजां जागोन ओमफ्राय फिथाइयाबो मोजां थायगोन आरो हासारबो जागोन नालाय थ' नेक्स्ट आरो बानायबावनि नैयाव फांसे ओरैनो संग्रोनोसै माने हाग्रा जाना दंजोबथारमोन आंनाबो फोसाबाखैमोन दायो दिनैसो फोसाबनोसै ओइ फारसेनो होनोसै फैना ओइ साला इन्दि दंफांखौ दाननानै इयाव जानो नामला दोनदोलै ओइ अखा हाबोसिनबायदिलै सिमन जा हागौ जाबाय ने ओइ माने बांद्राय गोरलैयाव होनाया मोजां नङा आरो लोगोफोर माने बेफोरबायदि जेनेबा सेहेरा जाहोफुनाय माबायाव मोजां जायो बारा गोरलैयावबो होनाङा माने एसे देरहोनांगौ आरो बेफोरबायदि गेरेन्टि होनो हायो आरो मोजां जायो होननानै माने बेफोर बुस्थुआ खनियारि बेसाद बायदि जायो नालाय मोजां जायो हासाराव दालायखौ माबाखौ दानखानांगौमोन सिखाब्लाबो बोखाजोबना होनांगौ दानखाजोबनानै नै खादास्लाबो बावबाय आं आरोबाव बबावनोसै नै लोगोफोर माने जि फ्र' जानांगौ आरो ना हाफ्रा मोजां जायो ओरैयाव फांसे दंबायो बेयो ओइनियाव फांसे दङ ओमफ्राय बेखौ देखायलायबाय थाला बिदिनो होखायो ओमफ्राय हायोबा नोंथांमोनाबो खालाम ओमफ्राय ओरैनो बे सिला सिबखोन्दा ओमफ्राय न' सिंनि सिबनाय मानसिनि आफाखि जेनेबा बेखौ सिबनायखौ बिदि गुदियाव गारना होजायो आरो ना माना आराम जायो माने बिदि खालामनो हागोन आरो नोंथांमोनाबो ओमफ्राय सिगां बानायनाया माबायदि थायदोंमोन माबायदि जादों माबायदि थायदों नोंथांमोननो आं एसे देखायना होनोसै स' नायलांबाय था नै लोगोफोर माने खोमसि नुबायलै अखा हानानै नैदि थायो आरो ना फिथाइया ओमफ्राय एसेसो मेडिसिन बायदिसिना बाहायबाथ' एसे मोजां जाबावोमोन आरो नालेंखरा जोंना फिथाइया गिदिर गिदिर माने आराम थायो ओमफ्राय नै दालायखौ बिलाइखौबो बोखाना होनो मोनाखै आरो बे मोनसे मोननैखौ ओमफ्राय ओरैनोथ' सिगां हारसिंनो आराम मा खालामदोंमोन आं एसे गाहाय नालाय बारा माबा नङा नै ओरै फांसे दङ आरो नै बेयो माने दासो मा लादों आरो ना सखा बिरलांबायलै दासो बिबार लाबाय थादों आरो माने फिथाइखौ मोजां सिनाया माने
थांनाय बोसोराव बिराद थायदोंमोन ओमफ्राय देग्लाय एसे खम जादों गेरेन्टि नायो आरो माने नै गुदिखौ साफा खालामाखै बेयाव होदोंमोन सिगां माने गोरलैयाव थालिरफ्राबो बिदिनो गोबोरखि गारना होयोबा मोजां जायो आरो थालिर हायथायो जोंनि फुलानै जाना उसुं गुदाखौसो गायदों ओमफ्राय जा गोजौ जौबाय थाइजौजों समान समानै थाइजौखौ दानफायनांगोन र' स' लोगोफोर गोलोमजोब्बाय दायो गायखांबाय जोङो नै फिसालाफोर गोजासो आरो माने आदानि ओमफ्राय जमा इसोरखौ लाफानानै केमेराबो हमहोबाय आं स' भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदोंबा नोंथांमोना अन्नानै लाइकजों लोगोसे शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांदो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै जाहाथे आं नोंथांमोननि सेराव फैनो हायो स' गोजोन्थों।